माने दिनैनिफ्राय फुंजानि एकदम थांनो ओंखारदों आरोना मोनसे जायगायाव माने मा होनो बिलामाव ओरैबायदि ना ओंखारदों जाहैबाय मा ना ओंखारदों नायनोसै आंजों लोगोसे नायलांफाबाय थादों लोगोफोर माबायदि ना मोनो दिनै दा जों थांगासिनो आरोना थांगासिनो नै बाइकआव थांबाय दं आरोना Lubiya, oरैनो मोननानै मोननो नङा नङा मालाय हाखावरियाव गेजेराव बायबाथाय फसे बारा मोनो बारा मोनोना थाइथामाव बारा मोनो ना थाइथामाव बारा मोनो ओहो बायदो नामा नोङो थाइथाम जागोन नामा बायाखैलै आरो बायदो नामा नावकाटा सकआव एसे हाबबाय आरोना थांगासिनो दं दा जों हरदो लोगोफोर नावकाटा बारबाय आरोना एबार थाबायनो सुरु जासै नै बाइक दोनबाय इयाव बाइक साइकेल ओरै गासिबो ओंखाम जाथ्रानि गोबोरखि गालाबाय आं थाबायलांसै आरो मा थाबायनो सुरु जाबाय आरोना बिराद मानसि थांबाय नै सिगाङाव जोंहा उन जाबाय दिनै अखा नेनानैनो आरोना अखा हाजानो गिनानै लासै फैबाय नालाय लामाया जा ग्रौ ग्रौ जाना दं हा माया जा बायदि हाग्रा लोगोफोर नै अबेखै थांगोन इजों ना मा होनदोंलै नोंनि लासै लासैबा जायालै मोनहैजोब्बाय मालाय ओइ सिगाङाव बिराद बुरजा मानसि थांबाय आदे दे हा आयौ हाब्रुआ नोमफा थाबायनानै नङा आं अबे थांखोब्रा इसोरो देखते रहना जाएगा हम लोग क्या जाएगा घूमने के लिए जाएगा कजा बोला से हो भाई देव मछली लेने के लिए जा रहा है उधर बिल्लम में वाह जंगल देखो सब bisa mungkin ayah mau beli ke mana लोगोफोर बिराद गोजान माने आधा मोनबाय आरोना दैमा बारबाय मोनसे आरो मोनसे दंबावो बारखांबाथायसो मोनगोन बिलाम मालाय मोनहैजोब्बाय जोंहा सानैजों दा उन जाबाय दिनै अखा हागोन होनना गिनानै फैयालासिनो थाबाय माने लोगोफोरा सेस मोनजोब्बाय अबाव थांखो बिसोरो लामाया हाग्रा गेजेर गेजेर थाबायगासिनो आरोना थांगासिनो दंना मोनहैयाखैनो ना गुरनाय जायगायाबो जोंहानि केम मोनबासो मोनगोन आरोना जोंहानि केम खाथियावनो नायाबो ना गुरनाय जायगाया मा ना मोननो नायदो लोगोफोर जोंनि जायगायाव ओरैबायदि मानसि फैखादों आरोना नोंथांमोनहा बुंलांबाय थानो आंजों लोगोसे नायलांबाय थादो आरो भिडिअखौ नायनानै लाइक खालामनो दाबाव लोगोफोर ना थांगासिनो दा नै हाग्राबारि जंगलबारि दिनै पास टाइम आरोना लोगोफोर बे बोसोराव देग्लाय पास नै दिनै पास आरोना दैखौ नायनो नाखौ नायनो लुबैना फैथारबाय आं माबायदि जाखो जायगाया ना हादान जायगा हादान नै हाग्राया माबायदि बेनि सिं सिं थाबायनांगौ जों लोगोफोरा मोनहैजोब्बाय
मोननि जोबबाय मालाय जाहा मोनजाथारबाय माबायदि नै ग्रौ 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 बेनि सिं सिं थांनांगौ आरो ना आलु गायग्रा जायगाया बिलाम साननैसो बावबा बिश्वकर्मा बायबानो जासिगोन आरो ना हालेवखांबाय आरो ना खेमसे हालेवखांजोब्बाय फिनसे हायसो राखांबानो बिश्वकर्मा बायबानो फामु थाफैसिगोन आरो ना जोंहा आलु गायनायनि दिना मोनफैलायबाय लोगोफोर खामानिया जोंना गाइसमोन नै इयाव माने बेंगलिफोर थायो आरो ना बेंगलिफोरा माने सिर' जिबन थायो आरो ना बेयाव दैज्लाङावबो बेयावनो थायो मेसेङाव बेयावनो थायो बिसोर ना हमबाय थायो आरो ना नै बिसोरो आफा आइजों जमा लोगो मोनबाय गासिबो सोरगासिनो मानसिफ्रा जानजिसे ना गोबारबा मोनसे जानो फामुआ बारखांबाय मिथिबाय दै बारखांबाय लोगोफोर जोंहा खेबा ससे थांबा मोनसिगोन आरोना खेब मोनथारसिगोन जोंहाना जा मेंखाबाय जानजासे बिखासो जाखाबाय आंनो दैया फैजोबबाय नै थिंख्लाब जंगलबारि मोनलायबाय नै ससे बे जंगलबारिखौ बारबाथाय जोंहानि खेब मोनसिगोन आरोना जंगलावबा थांनो नागिरदों जंगलबारियाव ना गिदिर गिदिर ओंखारदों ना मोनबाय आयु माथो बिसोरबो गासिबो बाब ना गुरग्राफ्रा माखौबासो नुदों आं लायाखैना